खुलुमबाय लोगोफोर आं प्रीति नोंथांमोनखौ आंनि गोदान चेनेलाव गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय आसा खालामो नोंथांमोनाबो आंनि गोदान चेनेलखौ हाजासे अननाय होगोन स' नैबे आंनि गोदान चेनेलाव गिबिखेब ब्लग भिडिअ दिनै आङो मोनसे गोदान कमेडि भिडिअ शुट खालामनायखौ दिन्थिनो नागिरदों स' नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि गोदान ब्लग भिडिअखौ हाय हेलो हाय गाइस नोंथांमोना बिनि चेनेलखौ सब्सक्राइब खालाम बियो गोदान गोदान इबार ब्लग भिडिअसफोर लाबोगोन नोंथांमोना अननाय हो बिनि चेनेलखौ सब्सक्राइब खालाम आरो मा खालामदों होनदों साबस्क्राइब खालाम बरियानो बियो गोदान गोदान भिडिअसफोरखौ लाबोबाय थागोन बेखौ हाजासे अननाय हो बिनिबो गोदान चेनेल फैगोन थाबैनो बिबो ब्लग माबा खालामगोन जि खालामनोसै आं हगारना होसिगोन बिथांमोना मानो होनबा देरबाय गिदिर जाबाय दा गावसोरनो मिथिसिगोन मा खालामा स' अननाय होदो आरो दा भिडिअखौ नायलांबाय थादो गोजोन्थों दा जोङो शुटिं खालामनो लाहार फाहार खालामगासिनो नै दा शुटिं खालामदों Hey guys, जोंना शुटिं खालामनाय दसे रेस्ट लाथ'बाय दा दै रायनो थांनाय दै Kamera stand. Dokternya bauleh. Mating, wah karang dia. Ada. Masuk Baduli nih. Sang Baduli. Gele. Aku lihat ini di naik. Hablang gue Esa hablan dek kuan wadi ye. Cuma ikut leng tak ada dendo yo. Mungkin dendo. Juga nanti kan segala macam. Dede pai. Kenapa? Langsung nawarnya. Ikut magang sebiang ke. Yo ekstra lah bakal Boleh kan ada. Halang nih. Yang lengi tangi. Bunga laga je buan kita. Gaya bila. Dulu. Buat better ding. Ini mahar gorom kah? Film. Susu murah. Ini mar gorong kah? Ini sambil kita tahu kabar dia. Saya kalau di sini. Apa itu? Ya, dia dulu gitu. Angdai menikah galeng hai. Cuma ada ayah sini langsung ke dia ada. Nulah ke. Intro dah. सोबाय नै जोंना एक्टरफ्रानो लरग'बो गोजाना सानैबो मोदोम गैया सेप्ता लेप्ता मानसिफ्रा बेनिखायनो मेंसोबायनो दा दै बिस्कुटखौबो धनन्जया खफा खफि जाना फोजोबबाय नायगबाय थाबाय जों दा जाग्राया थगायगोन मा थगायबाय थगायदो Ayo, nice serius barbade. Nih, makan di dolong. Dia masak kamen, bay dohye. Ngagur nani, dia cakap sampai. Udah sebay, lagi perang. Sandut hai kaye. Itu makan ini bawa dulu depan tahu, saya suka dah. Dah dini sepuas-puas kalau deblok. Ini sambil kalau ada syuting ke. Ini ada kemana? Masa mang kaya deh. So जोंना रेस्ट लानाया जोब्बाय शुटिं खालामनोसै बेसे रोंखांबायना Apa? बिस आयै Lagi lagi sandung baik. Labzob Susimanku Malen naro Pagi. Muzarra na male. Ne jadi kamera mina cikang hala.
दैयाव थाबायनांदो दै Masak gede bukan. सोरनि उनाव थानायबा Kamera, action. Jika dibu bandel libar kasih bayar saja. Ini kan terbang. Jiwa ada dengan बोल देवा इधर बोल कुछ अरे ले इधर कनेन बूट कुछ तो जाइना jika dibu bandel libar. So guys, जोंना शुटिंआ जोब्बाय जों दा न'आव थांनो थाखाय लाहार फाहार खालामबाय Baik. Harusnya bag pra buat dengan lah sih. Bag pra, mana pra cirau merau dengan lah. Langsung benar? Oh harus. Plastik itu juga gila lah. Orang demo sana kecil ya. Nah, Man benar lah. Man benar dang hendak lah gila. Channel ku subscribe kalau nak dulu kan nak deh. Ang gurib man sih, ang berat kamu coba. Alang dah. Jangan jangan lah yo. dia masa. हेलो गूगल आई वांट टू मेरा मतलब मुझे कहानी सुनना है Itu karena keboran. एक बार एक भाई बहन जंगल में अरे पागल वो वाला कहानी नहीं थोड़ा मस्ती वाला कहानी बताओ So guys, दिनैनि ब्लगा एसेनोसै गाबोनबो शुटखौ खालामगोन जोङो so गाबोन लोगो मोनसै till then bye Hello guys, जों मैया बुंनाय बायदिनो शुटखौ खालामबावनो फैबाय. So the next day, आंखौ माबायदि नुदो? आं ब्लगखौनो बुंनो रोङाखै मा बुंगोन मा बुङा. मोनफैलायलांबाय जायगायानो. बै नै बिसोरो जना दं. आं एसे उनाव दं. Ini एसे साफा नुदों आंखौ मैयानिस्राय. गावखौनो गाव मा बुंना लायो आङो. Kimi sama layo iman sandung di Akan ketemu ada mati kecil nilai. oh dini ni saya abina tanda barsis bang susu kalau mana sudah beri micin patah ya deh sir mau sana mana ada si Martin deh ya pernah mana ayo mencet serius nek Nwibe dulu na bulu ha manja aku Tona, I love you. Halo guys, ini dia tahu yang ini lagi. Jangan lupa cinta. दा जोंना शुटिंआ जोब्बाय. दा जोंना फट' लानो नागिरदों फट'सेसन सोलिगासिनो नै मालाय फट' लागासिनो नोंलाय लाया करन फट' नै जाहा रिजि आंदो फायफादो बियो आंनि लोगो दा जों ओमफ्राय थांसै न'. Dah lap di situ. आंथ' सानसेया दै मोनलोंदियासै साला. बिसोरनो लोगो सेस खालामजोब्बाय. गैला मोनाथारबाय. So guys, आंनि ब्लग भिडिअआ बेनोसै. नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम प्लिज. नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट भिडिअ लोगो हमलायनोसै. So bye guys. Bye bye.